कल्याणपुर थाना बाई खबजा खलंगमताई एडिसि विलेजनि हाजारीबारी आमसानि खरगनि बोसानि बुमा जेसमि देबरमानो बोसाइ मिन्तु देबरमा बोथारै खारै तङैमानि पाइथागो रमजाखा कल्याणपुर थानानि पुलिस रगबाय अपाति मुंगतुई कल्याणपुर थानानि पुलिस इन्सपेक्टर तापस मालाकार शाखा हुइजा कक्तमानि बिसिंति कक्तमा माने पुलिस रग मिन्तुनो कल्याणपुर थाना आमसानि उत्तर महारानीपुर आमसानि सिमि रमि मानखा यागुलो मिन्तु देबरमानो कल्याणपुर थानाव तुबुइ फाइका भाषालो मिन्तु देबरमानो खुवाई दरबार नगद तलांजानि हिनि शाखा पुलिस थांनाय सांग्रंशाला कल्याणपुर थानानि पुलिस जेसमिन देबरमानि मांग फोथैनो हानिति खलायै गारि लायखा आबुनि यागुलो बोथानाय मिन्तु देबरमानो रमना बागै पुलिस रग नायरुतुग नखरका बकास्ते पुलिस अफिसर प्रशांत कांति त्रिपुरा मिन्तु देबरमानो रोमै सिंमानि यागुलो साइमानखा स्रांशालो मिन्तु ते बिहिक जेसमिन देबरमा बर खरकनिनो राबार बागानो सामुं खायना थांलायमानि फियाबा मिन्तु ते बिहिक जेसमिननि बिसिंगो वालाय सुग्लाय ओंलायथानि मिन्तुनि याग नारगै मानदिया ओंगै बिनि बिहिक जेसमिनो साबल बाय बखरको बुखा लगी लगिनो बिहिकनि लांमा चखा यागुलो बिहिकनो साइसुंनो हाबो फबिरिका हनै सागबाय थंनो गसिका बुसाइ मिन्तु देबरमा हनै सागा बकास्ते पुलिस अफिसर प्रशांत कांति त्रिपुरा सानाकलायो जों बालायखे खासरामजाक तिनि मियान सिमिके कुदिजा माता सासरि आसामी रुमि आसामी खारगाखनै गाय तगे चिनि बिसास तमानि जेसे आसामी खुब ताक्तिने मानाय हिनि आसा खाय तमानि गाय तिनि बनो मांखाजों कायसा जागा हुजागि तमनि बो उत्तर महारानीपुर गाय चिनि जे कल्याणपुर थानानि पुलिस टीम गाय चिनि प्रोफेसनल डीएसपी जों ब्राउनो जतनो जों हामबाया फारो अमो एक्चुअली जेकुनु सामुंखाय जों टीम वर्क सरांया टीम वर्क नि बागैनो बनो जों रमनानि सुबिदा अंखा गाय बिनि थानि जों खानाखा बो सामाखाय बिनि याक देरै थांगा बुथानि हायपानो बनो हाकर खुलका बनो साइचं बनो ताके बुसुमाने करे आबनि परे बो खारि तंखा आबगाय बनि थामजिनि बागै आमबागै आं सामानि नरना आगेबो जे संसारो हामजाग्लाय तंनायदि थामजि ताकालायदि बोरि लोगबो आसो थामजि ता फुनुं दि जेटा चिंताबो बनि थानि खानाखा बिहिक बेलाय थामजि कुतुं तंमानि आमबागै सामखाय तंनाय मानि नगै हिनि मानि हिमिया पुन गै किसा वालाय लायजे बाब्र आतियाव गै ब्र वालायते गै यागलाय थांलायखा गाति तामथुम गै ताबो रायदा मते जेटा तंमानि जों बनो खाना कुरो रहनाय आबनि परे जों रिबनो रिमान बना हननाय गै बजे बुथारमानि जेरावो जे मानै व्यवहार खालायखा हाथियार आबरनो जों बनत लाङै जों आ जागानि मामानिनो नायतुगि कारि गै